खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्ट चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय गुवाहाटीआव नाइजेरियानि साथाम सेंग्रा हमजादों। मैया बुधबारखालि गुवाहाटीआव नाइजेरियानि साथाम सेंग्रा हमजादों। मिथिनाय बादिब्ला WP स्टापा बाजारि चेरा पुलिस थानायाव चेकिं खालामगासिनो थानायाव गुवाहाटीनि TR01H0206 नं मारुति गारि गंसेयाव नाइजेरियानि साथाम सेंग्राखौ हमदों। पुलिसा जेब्ला बिसोरनि डकुमेन्ट्सफोरखौ नागिरो अब्ला जेबो दिन्थिनो हायैयाव सन्देह खालामनानै पुलिसा हमदों आरो पुलिसनि सिङाव साथाम सेंग्राया गनायदों दि बिसोर बांलादेश जानानै भारताव हाबना त्रिपुरायाव हाबदोंमोन। बिनि उनाव त्रिपुरा जानानै आसामाव हाबफैदोंमोन। बे हमजानाय साथाम सेंग्राफोरनि मुंफोरा फारियै नामदि बार्नार्ड नवाली, प्रिन्स पवाल आरो इजे कलिन्स। नैथियाव दङ क'क्राझार जिल्लानि भाइगु बसुमतारिया गोमानानै दं। क'क्राझार जिल्ला दतमा पुलिस थानानि सिङाव थानाय आंथिहारा बेतबारि गामिनि थागिबि मुस्रि दैथुन बसुमतारिनि बिसि मुस्रि भाइगु बसुमतारिया गोमानानै दं। फिसाय दैथुन बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला थांनाय 19 आगस्ट खालारखालि फुङावनो न'निफ्राय दतमायाव थांनो होनना ओंखारलांदोंमोन, नाथाय दिनैसिम न'आव फैफिनाखै। खौरां लासेयावबो बे आइजोनि खौरां मोननाय जायाखै। दुखुनि बाथ्रा बेनोदि बिहा सासे 4 बोसोरनि गथ'सा दं आरो दायो बे गथ'आ गोबां जेंनायाव गोग्लैना दं होनना मिथिनो मोननाय जादों आरो सोरबाफोर बहाबा नुयोब्ला अन्नानै 600039555857 जानबुं अनजिमायाव कल खालामनो खावलायबाय। थामथियाव दङ UPPLनि न'आव रां दाबि खालामनायखौ पुलिसा हमबाय। थांनाय समबार मोनाबिलिनि 9 रिंगासोआव साथाम सिनाय मोनै सुबुङा उदालगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय राङागरा गामिनि सुलिनपाल बर'नि फिसाज्ला निजुमसा बर' आरो बिहामजो जनाखि बर' मोनखौ बिसायख'थिनि थाखाय 1 लाख रां नांगौ होननानै दाबि खालामनाय जाथायजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ उदालगुरि पुलिसा हमबाय। बे सुबुंखौ सानसुमा ब्रह्म होनना सिनायथिनाय जादों। UPPLनि मावथि निजुमसा बर'नि अजद होनायनि 24 घन्टानि गेजेरावनो पुलिसा सानसुमा ब्रह्मखौ हमदों। अपारेशन खालामना पुलिसा सानसुमानिफ्राय गंसे 7.65 पिस्तल आरो गुलि बोखांनो हादों। बबेखानि हमजानाय सानसुमा ब्रह्मखौ NDAP हानजानि बारग' सोद्रोमामोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि पुलिसा सानसुमाखौ सोंथि खालामगासिनो दं। ब्रैथियाव दङ SIनि आनजादनि सोंथि बिलाइ दिहुनजानायजों सोमोन्दो थानाय सुबुंखौ हमबाय। थांनाय रबिबाराव जानाय पुलिस SIनि आनजादनि सिगाङावनो सोंथि बिलाइ दिहुननायनि जाथायजों लोब्बा खालामनानै सासे सुबुंखौ हमदों। मैया बुधबारखालि गुवाहाटीनि ज्योति नगरनि कैलासपुरनिफ्राय गुवाहाटी पुलिसा सासे दायनिगिरि सन्जीब शर्मा मुंनि सासे सुबुंखौ हमदों। रिपर्टनि बादिब्ला पुलिसा सन्जीब शर्मानि न'निफ्राय हाग्रा बिफान आरो दै जगाय बिफाननि गोबां सोंथि बिलाइफोर बोखांदों। हमजानाय सन्जीब शर्माखौ बे सोंथि बिलाइ दिहुननायनि गुबै दायनिगिरि होननानै मिथिनो हादों पुलिसा। मख'नो गोनांदि गणेशगुरिनि थेंकिउ लजाय सिगाङावनो पुलिस SI आनजाद खुंफुंदोंमोन आरो लजायनि बिगोमाखौबो सोंथि खालामगासिनो पुलिसा। बाथियाव दङ भारताव फिन लकडाउन जाफिननो हागौ। भारताव 55 लाखनिबो बांसिन कर'ना भाइरासनि केस मोननायनि उनाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ रायजोनि गिबि मन्थ्रिफोरजों सावरायज्लायनो थि खालामदों। रिपर्टनि बादिब्ला कर'ना भाइरासनि केसआ बारायनाय मोन 7 रायजोफोरनि गिबि मन्थ्रिफोरजों सावरायगोन गाहाय मन्थ्रि मोदीआ। गाहाय मन्थ्रि बिथाङा सावरायनो गोनां रायजोफोरा जाहैबाय फारियै कर्नाटक, तामिलनाडु, आन्ध्र प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, पान्जाब आरो दिल्ली। मख'नो गोनांदि बे मोन 7 रायजोफोराव 63 जौखोन्दोनिबो बारा सुबुंफोरा कर'नाजों साग्लोबसारजादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।